SBI थामहिनबा स्टेट बैंक अफ इन्डियानिफ्राय ओंखारनानै फैदों मोनसे जोबोरै मोजां खौरां। जुदि नोंथाङा SBI बेंकआव साख्रि नागिरगासिनो दङब्ला बे भिडिअआ जागोन जोबोरै गोनां। SBI बेंकआव CBO थामहिनबा सार्कल बेस अफिसार पोस्टआव 2050 टा मासिनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय नुनो मोननाय जादों। जुदि नोंथाङा ग्रेजुवेट कमप्लिट जानायब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला बेनि सोमोन्दै गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। बेवहाय फोरमायखानाय बायदि पस्टनि मुङा जाबाय सार्कल बेस अफिसार आरो बेवहाय टटेल भेकेन्सि ओंखारनानै फैदों 2050 टा पोस्ट। बियो स्टेट बैंक अफ इन्डियानि पोस्ट जागोन आरो बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना क्वालिफिकेसन महरै ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानांगोन होननानै बुंदों आरो बेखौ नोंथांमोना अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना फिस महरै 750 रुपिस पेड खालामनांगोन होननानै बुंदों। आरो बेवहाय नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्ट डेट बियो 29 जानुवारि 2026 निफ्राय लानानै लास्ट डेट महरै थागोन फैगौ 18 फेब्रुवारि 2026 सिम थागोन होननानै बुंदों। बैफोर पोस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय माखासे एज लिमिट फोरमायनानै होनाय जादों। बेवहाय नोंथांमोना खमैबो 21 निफ्राय लानानै 30 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन होननानै बुंदों आरो बिथांमोननि जोनोमा 1996 नि 1 जानुवारिनिफ्राय लानानै 2004 नि 31 डिसेम्बरनि गेजेराव जोनोम मोननाय जानांगोन होननानै बुंदों। आरो बेवहाय माखासे केटेगरिनि थाखाय एज रिलेक्सेसन होनायबो नुनो मोननाय जादों। बे जाबाय OBC आरो MOBCनि थाखाय 3 इयार्स आरो ST बिथांमोननि थाखाय 5 इयार्स आरो जायफोर बिथांमोनानोखि फिजिकेलि वेकार सेक्सन बिथांमोननि थाखाय 10 इयार्सनि बेवहाय एज रिलेक्सेसन होनाय नुनो मोननाय जादों। एप्लिकेसन फिसखौ जुदि नोंथांमोना बेवहाय नायोब्ला माखासे केटेगरिनि थाखाय बेवहाय एप्लिकेसन फिस थानाय नङा होननानै बुंदों। बिथांमोना जाबाय SC ST OBC एक्स सार्भिसमेन एबा फिजिकेलि हेन्डिकेप बिथांमोननि थाखाय जेबो एप्लिकेसन फिस थानाय नङा होननानै बुंदों आरो जायफोर बिथांमोनानोखि जेनेरेल OBC एबा इकनमिकेलि वेकार सेक्सन केटेगरिनि बैसोर बायदि बिथांमोना 750 रुपिस होनो नांगोन होननानै बुंदों। आरो बेखौ नोंथांमोना डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड नेट बेंकिं नङाब्ला UPI नि गेजेरजों पेमेन्ट खालामनो हागोन होननानै बुंदों। बेवहाय टटेल भेकेन्सिखौ नोंथांमोना कास्ट वाइज जुदि नायोब्ला रेगुलार भेकेन्सियाव बेवहाय SC केटेगरियाव दङ 303, ST केटेगरियाव दङ 148 टा, OBC केटेगरियाव दङ 547, EWS आव दङ 200 टा आरो बिदिनो जेनेरेल केटेगरियाव दङ 852 टा। बेकलग भेकेन्सियावबा बेवहाय SC केटेगरियाव 24, ST केटेगरियाव 154 आरो OBC केटेगरियाव 45 टा पोस्ट नुनो मोननाय जादों। बैफोर पोस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय एडुकेसन क्वालिफिकेसनखौ जुदि नोंथांमोना नायोब्ला फोरमायखानाय बायदि बेवहाय बुंदों ग्रेजुवेट डिग्री कमप्लिट जानाय जानांगोन होननानै बुंदों। अब्लानो बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। आरो बेवहाय जुदि नोंथांमोना एग्जाम सेन्टार्सखौ जुदि आसामनि थाखाय नायोब्ला बेवहाय डिब्रुगड़, गुवाहाटी, जरहाट, सिलचर आरो तेजपुरावहाय एग्जाम सेन्टार्सफोरा थागोन होननानै बुंदों। बेवहाय मोननैसो इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ नोंथांमोना मोनथिनानै लानाया जोबोरै गोनां। बे जाबाय नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्ट डेट बियो 29 जानुवारि 2026 थामहिनबा दिनैनिफ्राय बियो अनलाइन एप्लाइ जागायगोन आरो लास्ट डेट महरै थागोन फैगौ 18 फेब्रुवारि 2026 सिम थागोन होननानै बुंदों। आरो नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बेखौ मार्च 2026 आव मोनगोन होननानै बुंदों आरो नोंथांमोननि जि एग्जाम बेबो मार्चआवनो जागोन होननानै बुंदों।